खुलुमबाय दिनै बाथौ बिबुंसारा दंफैयो गुवाहाटीनि जनता भवनावहा दिनै बेवहाय WBT आरो टुरिजम बिफाननि मन्त्रि बिथां चन्दन ब्रह्म बिथांनि रुमावहा बाथौ गायसननाय हाबाफारि बेवहाय लादों दिनै बेवहाय गुवाहाटी जिल्लानि दैदेनगिरि बिथांमोननि नाजानायावहा गुवाहाटी जिल्लानि सिङाव थानाय बाथौआरि सिबियारि गासै रायजो राजा बिथांमोना ज' जानानै बेवहाय आर'जनि हाबाफारि लागासिनो दङ दानो बेवहाय बाहागो लादों बे गुवाहाटी जिल्लानिनो आफादगिरिजों लोगोसे नेहाथारि आरो माइनावनि आफादगिरिजों लोगोसे नेहाथारि आरो बेवहाय गाहायै मैखोम बिबान लादों बे दुलाराय बाथौ गौथुमनि जोंहा गाहाय नेहाथारि दा बिथांमोननियावहा जोङो बेखौ मोनथिनो लुगैगोन दिनै बेवहाय हाबाफारिखौहाय माबायदियै लानाय जादों बेखौ जोङो मोनथिगोन दायो बे समाव जों दङ बे दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारि बिथाङा दिनै जों बेखौनो बेवहाय मोनथिनो थाखाय आवगायदों दिनै बेवहाय चन्दन ब्रह्म बिथांनि बे थाग्रा क्वार्टारावहाय बाथौ गायसननाय हाबाफारि बेखौ लादों बे इसेबां गिदिर हाबाफारिखौ माबोरैहाय लानो हाखो बेखौ जोंनो एसे फोरमायदो खुलुमबाय आं बाथौ बिबुंसारनिसिम दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै जोङो थांनाय बोसोरावनो मन्त्रि चन्दन ब्रह्मनि बे थानाय न'खराव जोङो बाथौ गायसननो आरो बेवहाय जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि आसार खान्थिजों जोङो बेयाव बावनाय हाबाफारिखौ जोङो खालामनो थाखाय थांनाय बोसोरनिफ्राय जों सावरायबाय थादोंमोन आरो सारा सम होनो हायाखैमोन थेवब्लाबो जोङो दिनैनि थारिखखौ थिग खालामनानै जोङो बेवहाय दुलाराय बाथौ गौथुमनि जोङो जानानै दिनै गुवाहाटी जिल्ला आर'ज हानजा आरो लोगोसे बै हालामनि गासै बाथौ सिबियारिफोरा फैनानै दिनै चन्दन ब्रह्म सारनि न'खराव जोङो दुलाराय बाथौ गौथुमनि आसार खान्थि बायदियै दिनै जोङो बाथौ गायसननाय जादों आरो बेवहाय जोंनि सिबिनाय खान्थि बायदियै जोङो बेवहाय जोङो आग बारायदों बेखिनिखौ मोनथिनो थाखाय साबायखर बेवहाय नोंथांमोना मोनथिनो मोनबाय बे चन्दन ब्रह्मनि बे थाग्रा खथायावहाय बे बर'नि गुबै माबा धोरोमखौहाय बाथौ धोरोमखौहाय बेवहाय दिनै गायसननाय जाबाय बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों दिनेश बसुमतारी मेरा नोंथाङा खिन्थिगोन बेवहाय गुवाहाटी बे हालामनि गासै बाथौ सिबियारि रायजो राजा बिथांमोना बेवहाय आर'जनि हाबाफारियाव गोबां मदद होदों बेयाव नोंथांमोना नुनो मोनदों जोंजों लोगोसेनो दंबावो दुलाराय बाथौ गौथुमनिनो लेङाइ आफादगिरि बिथाङा दिनै बे हाबाफारिनि सोमोन्दैनो एसे फोरमायगोन जोंनि गेजेराव खुलुमबाय दिनै जोङो बेवहाय दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै मानिनां मुस्रि चन्दन ब्रह्म बिथांनि अफिसियेल रेसिडेन्सआव जोङो माने बाथौ बिन्दोखौ जों गायसंहैबाय आरो बिथाङा दाख्लैनो बुंबाय थादों जे आं गैयाब्लाबो बेवहाय गायसंनो आरो बिथाङा बाथौनि प्रति जिथु माने फोथायनाय एरिनाय जुदिअ ब्रह्मब्लाबो बिथाङा बाथौनि आखु फोथायो बे हिसाबै दिनै बेखौनो माने बुजायदों जे बिथाङा जे गोसो गोरबोयै बाथौ बिन्दोखौ बेवहाय गावनि अफिसियेल रेसिडेन्सआव गायसंनो होदों जोंखौ बिनो बेखौ फोथायो जे बे बाथौखौ फोथायजोबोनो दा बे हिसाबै जोङो आगबारिदों दिनै बे गोथार बुब्लियाव जोङो बे बाथौखौ सिजौ बाथौ बिन्दोखौ जोङो माबाबाय गायसनबाय आरो बेहाय गुवाहाटी डिस्ट्रिक्टनि जानानै बयबो फैबाय जोंहा सेन्ट्रेल बाथौनि माने मा नाम होनो गाहाय नेहाथारि माने गणेश दैमारियाबो माने बिनि माबायावनो जाजोबदों गासैबो बे हिसाबै जों गोजोननाय मोन्दों जाहाथे मोनसे खोथाखौ जों दा आं बुंनो सानदों एसेल' जे जोंनि गेदेर गोलावफ्रा बयबो जुदि बे बाथौ धोरोमनि माबाखौ माबायो फोथायनानै फैयोब्ला अब्ला बांसिन गोहोम गोग्लैयो माने रायजोफ्रा बयबो मिथिगौ माने आमखायाबो बिदि माने लाजोब्बाय जोंबो लासैनो फैनांगौ मानो होनबा दासिमबो जोंहा माने फैगासिनो दङ बे जोंनि बाथौ गौथुमाव आरो बेखौ जोङो जेब्लाबो हांख्रायो जाहाथे जोङो बे बाथौखौ जोङो जेब्लाबो बर'फ्रा गोथारैनो फुजिनो हायो मानिनो हायो बे हिसाबै जोंहा बे बाथौ गायसंनायनि माबायावनो जों बुंखादों जों खेबनै खेबथाम सिगाङाव फैबाय आरो बिनि सिगांनिफ्रायनो आर'ज बेहाय बाथौ बिन्दोखौ गायनो थाखाय माने नाजादोंमोन नाथाय समनि आंखालाव हायाखै नाथाय बिथांखौ जों दाख्लै बुंदों जों गायसिगोन 23 तारिखआव बे हिसाबै आरो जोङो सानफ्रामबो मोनाबिलियाव बा फुङाव हायाब्लाबो मंगलबाराव आलारि बाथि होनो थाखाय जा बिथांनि अफिसनि मानसिफोर दङ बिथाङाथ' सब समाय थाबाय थाया बे हिसाबै जा सासे नै बै गेजेराव जनाय माबा नाममोन बिथाङानो दायथ' लादों आंनो फैगोन जेब्लाबो बेलासियाव मंगलबाराव आलारि बाथि सावनानै फैगोन होननानै बे माने बिथाङा होनदों आरो आंनो माने खुब आं भाग्यबान होनना दाख्लै बुंदों जों सिगाङाव दा बे हिसाबै माने बिथाङा माने बाथौनि प्रति जिथु माबा जा मिनिस्टार बिथाङा ब्रह्मआ बाथौनि प्रति जिथु फोथायनाय बे फैनायखाय दिनै
बेहाय अफिसारफोरनि माबा रिटायार जानाय बा माबाफोर थायो दा बिथाङा बे रिटायार जाबाय बिथाङा सावगोन होननानै प्रति मंगलबाराव माने सावगोन होननानै जोंखौ रादाय होदों।